मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय। स' बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामदिनि। भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बयखौबो आसा खालामबाय। नै जोंना दिनै गुमा गोथाव ओंख्रि। सोर जानो? जा बुरजाखा नै। मा दं जाखो? गुमा गोथाव मारै सङो नोंसोरनो खोन्थागोन आं। नायलांबाय थादो। बेखौ जेदग्रोनि र'। जेदनि। बेयाव गासै माबा दं 43टा गुमा गोथाव दं। ओमफ्राय नै बिदि गांखौ गारनोसै नै बेखौ गारनानै दोनसिगोन आरो दोननानै ओमफ्राय सुदो एवदो। र' देखायगासिनो नोंसोरनो। नायदो गांखौ बिदि बोखारदो नै। नै बिदि गारनाङा दै। गारनाङा। सुखांबाय नै गुमा गोथावखौ दायो एवसिगोन सारायाव। थाव होनोसै। थाव होबाय नै। बारा होनाङा बेयाव माने गुमा गोथाव गावनो थाव ओंखारखायोना। ओंखायनो एसेल' होबाय आरो। दायो होबाय। संख्रि होदो। संख्रि एसे होबाय। हालदै होबा एसे दसेनो मोनो बियो। बिराद दै। नै गुमा गोथाव मोनबाय। ओमफ्राय बेखौ बाथोन देनो